जोंहा सासे बर' सुबुङा गावनि असे फिसाजोखौनो जुलि खालामनो नागिरदों, नाथाय बे समाव फिसाजोआ खारनानै दङ। बेनि सायावबो सावरायगोन, नाथाय बे खौरांखौ आङो आलादायै लाबोबावगोन। बे खौरांखौ दाय बेलासियाव नङाबा गाबोन नङाबा सबनिया लाबोगोन आङो, जायखिया लाबोनाय जागोन। दा बेखौनो आं आपडेट होनाय जाबाय। सासे बर' सुबुङा गावनि असे फिसाजोखौनो जुलि खालामनो थाखाय जर जुलुम खालामगासिनो दङ। अदेबानि बिमाखौ रायगासिनो दङ, बुगासिनो दङ, गोबां अयथासार खालामगासिनो दङ। बे समाव फिसाजोआ खारखोमानानै दङ। गोबां साननो गोनां बाथ्रा। बेनि सायावबो जों खौरां लाबोगोन, थाबैनो खौरां लाबोगोन। आरो बेनि सायाव पुलिसनो केस होनाय जाबायना जायाखै आरो आयेना माबायदि खालामदों बेखौबो जों सावरायगोन। अब्ला जों दिनै माखासे आपडेट होनो नागिरदों। गोबां आपडेट दङ, बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। खुलुमबाय, नोंथांखौ बयखौबो बरायबाय। मोनसे गिथाव बाथाव खौरां दङ। बे खौराङानो जाहैबाय जोंनि बजालियाव, बजालि जिल्लानि सिङाव थानाय दुबि मालिपारायाव सासे 11 सान जानाय हिनजावसा गथ'खौ गथ'नि असे बिफाया गुबुननो 4 लाख राङाव फाननो मोनैनि थाखाय गावनि गथ'खौ बुथारनानै दैमा सेराव गारना दोनदोंमोन। उनाव पुलिसा गासैबो जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै गथ'नि गोथै सहखौ बोखांनानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि दुथां बिफाखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि दुथां बिफानि मुङा जाबाय निरन्जन मालाकार। मालाकारा गावनि फिसाजोखौ गुबुननो 4 लाख राङाव फाननो नागिरदोंमोन, नाथाय न'खरनि मानसिफ्रा फाननो होआखैमोन, अदेबानि बादा होदोंमोन। बेहायनो बे जाथायखौ खालामदों। गोबां साननो गोनां बाथ्रा। गावनि जोनोम होनाय, गावनि थैजों जोनोम जानाय फिसाजो गथ'खौनो फाननो नागिरदोंमोन। आरो बेल' नङा, गोबां बेबायदिनो दङ। गावनि गथ'खौ फिसिनो हायाबा बा सामलायनो हायाबा मानि थाखाय खांखो? बिमाया सिबाय 9 दान उदैयाव लानांगौ जायो। बे 9 दान उदैयाव लानांगौआव गोबां दुखु दाहा आरो खस्थ'खौ सहायनांगौ जायो। नाथाय माखासे दुथां बिफाफोरा गावनि असे जोनोम होनाय गथ'खौनो फानो। जोंहा प्रमद बर' बिथाङा तामुलपुर आरो गरेस्वरनि पुलिस बादानि जायबा केसफोर, बे केसा मुसलपुराव जायोमोन सिगां बिजिरसालिया, नाथाय दा रङियाव जाबाय। बेनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंदों। लोगोसे बिथाङा एभिक्सन खालामनायनि सायावबो बा बिटिआर ओनसोलाव एभिक्सन खालामनायनि सायावबो खोथा बुंदों। बेफोर बाथ्राखौ खोनासंबा नोंथांमोना बुजिगोन। बुङो बिदिसो जागोन, बेखौ सोरबा बुंनाय बायदि जानाय नङा। कर्टआ जेरैबायदि बिथोन होयो बिदिनो मावनो गोनां जागोन। मानोना बयबो मिथिगौ जे बेल एन्ड ब्लकआव एभेक्सन जानाया रोखा। दा जादों बेल एन्ड ब्लकआव एनक्रचमेन्ट जानाया बेयो रोखा। आरो बेखौनो नायबिजिरनानै केस होदोंमोन। दा बिनि सायाव हाइकर्टआ माखासे अर्डार होदों, बिनि सायाव नटिस होनाय जादों। फैगौ 24 अक्ट'आव आरोबाव हाइकर्टआव माखासे हियारिं जाबावगोन। बिनि उनाव कर्टनि जि बिथोन बेबायदिनो जों थांनो गोनां जागोन। मानोना कर्टनि उल्थायै रावबो थांनो हाया हाइकर्टआ। बे हिसाबै जोङो सरकार हिसाबै जोङो बेखौ सानगोन। बेथ' अराय सम थाखागोन। मानोना माखासे मानसिफ्रा बेवहाय जिरायनानै दङ। बिथांमोना सोरबा जेनुइनबो जानो हानाय, सोरबाया जेनुइन नङाबो जानो हानाय। दा बेखौ जिथिया जोङो गासैखौबो स्क्रुटिनि खालामगोन, अब्ला हमनो हागोन যে सोर जेनुइन নঙা। এইটো গৰেশ্বৰৰ কোনোবা এজন মানুহে দিছিলে, হ'ব পাৰে তেখেতসকলে মুছলপুৰত আহিবলৈ প্ৰায় 3খন গাড়ী চেঞ্জ কৰিব লাগে। সেইকাৰণে কোনোবাই দিছিলে চাগে। এইটো লৈ পেলাই মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিম। रावबो लुबैया आंनि गामिया आंनि लुबैनाय बायदि समस्थियाव थाथों, बेखौ लुबैयो। दा बेनिखायनो माखासे थागोन, नाथाय बिनि गेजेरजोंनो जोङो जि मोजां बेखौसो मावलांनांगोन। आरो इलेक्सन कमिसनखौ थांनानै नारसिननानै खामानि मावनो हाया। बिथांमोना सानै हयै माबा मोनसे बानायदों, बेखौ जोंनि जि अजद, जोंनि जि आपत्ति, बेखौ जों अरायसम होबाय थागोन। आरो 2026आव जिहेतु डिलिमिटेसन जाफिनगोन, बै समाव जोङो मोजां खाबु लानो नाजागोन जे जोंनि बायदि जाहाथे लकसभा एसेम्ब्लि गासैखौबो जों बानायना लानो हायो। दा जियानो दाला लोगोफोर, जायफोरा नैबे गावनि असे फिसाजोखौ जुलि खालामनो नागिरदों जोंनि बर' सुबुङा, बिनि सायाव थाबैनो भिडिअ फैगासिनो दङ। भिडिअखौ आं दिनै नङाबाथाय गाबोन लाबोजोबगोन। दा सावरायनाया सोलिगासिनो दङ। आं बिसोरनि नामखौबो लाथ'वा दा। बिसोरनि गासैबो खौराङा सफैना दंखाजोबो आरो जेबो गिनांगौ बाथ्रा गैया। दा बेखौ जोङो थाबैनो फोसावगोन आरो आं हानायमानि बेखौ फोसावथारगोन। अब्ला लोगोफोर, दिनैनि माखासे फोसावनो गोनां खौराङा बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि। आरो जायफोरा आंनि बे चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो। आरो जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनो हायो। बेनोसै आरोना। बिपिएफ राजखान्थि दोलोनि CWC दिनै बिजिनियाव जादोंमोन। मानाव गेदेर बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा जोङो अर्जुन नार्जारी पानेरिनि आरो बेबादिनो फंबाय, जोङो गासै आवगाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन। जों फैनानै दिनै बिपिएफ दोलो राजखान्थि दोलोआव जयेन जाफैदों। जों गिबियाव साबायखर बावो मानाव गेदेर बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ, जों बादि फिसा मानसिखौ बिपिएफ दोलोआव
खाबु होनायनि थाखाय खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय आरो साफ्रोमबो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा जोंखौ बिपिएफ फेमिलियाव बोजबनानै लानायनि थाखाय इयुनाव मोजां जोङो सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावनो हागोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जादों बिएलटिनि दैदेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव दैदेननाय नर्थ इस्टआव सा सानजा रायजो भारतआव गासै जोंहा 10टा सिख शेड्युल दङ मिजोरामाव 3 सिख शेड्युल मेघालयआव 3 सिख शेड्युल त्रिपुरायाव मोनसे सिख शेड्युल आसामाव 3 बिटिसिखौ लानानै सिख शेड्युल बयनिफ्राय इयुनाव एग्रीमेंट जानाय बा एकर्ड जानाय बे जाहैबाय बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा बर' भाषाया 8 शेड्युलाव रिकगनाइज मोनदों बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा 6 शेड्युल मोनसे एनाउन्समेन्ट मोनदों नाथाय हाग्रामा महिलारि सार दैदेननायनि जि बिटिसि बयनिफ्राय इयुनाव 2003 मायथाइयावसो एग्रीमेंट जादों अब्लाबो बिराद फास्ट बे मोनसे डेभलपमेन्ट जादों